मोननै मोननै सुक्तियाव जायगा मोनबाय बियो। मोननै सुक्तियाव जायगा मोनबाबो दिनै जाफुङाखै। जाफुङिनिखौ बोरैहाय खालामनानै जों मावफुंनो हागोन? जिहेथु सागानगिरि आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद दं, एनडिएफबिनि मोनब्रै फेक्सन दङ, खौसेथि बर' सुबुं आफाद दं। जों जुथायै सोरखारखौ नारसिननानै बोरै मावफुंजोबनो हायो, बिनि सायाव माखासे सरसा जागोन। दाख्लै एम्सआव सासे स्टुडेन्टआ एडमिसन मोननायनि उनाव बे एडमिसना केन्सेल जादों। मानोना नेसनेल लेभेलावबो कार्बि आंलंआव रायजो जानाय बर'फ्रा ट्राइबेल नङा होननानै बे गनायथि मोननाया जोंनि थाखाय दुखुनांथाव। बेफोर बाथ्राफोरखौ जों सरसायाव लाबोगोन, फुंजोबनो हायो। मानोना खना खनला रायजो जानाय जोंनि बर'फ्रा खोब गाज्रि अबस्थायाव दं। दिनै थांनाय 7, 8 आरो 9 अक्ट'आव कामरुप जिल्लानि रङियानि जाजि खनायाव जालांनाय जिथु खौसेथि बर' सुबुं आफादनि 11थि बोसोरारि जथुमा, बियो बोथोर गाज्रिनि थाखाय आद्रा जाना दंमोन। दिनै बे आद्रा थानाय जोंनि जिथु थान्दै मेल, बे थान्दै मेलखौ दिनै जों खुंफुंजोबनो जों आखायाव लादों। एबार जिहेथु जोंना टार्मिनेटिं, बेयाव गोदान बडि दानाय जागोन, गोदान आफादगिरि, गोदान गाहाय नेहाथारजों लोगोसे गोदान मोनसे टिम फैगोन। बेनिखायनो जों गासैबो जिल्लानि जिबिलाक थान्दै बिथांमोन जों हांख्रायनानै बे सानजारि नोगोरनि दिनै बे सिमेन साफरियाव दिनै खुंनो लादों। बेयाव गासैबो जिल्लानि थान्दैफ्रा दिनै नुजाफैबाय। फुंनि समावनो गासैबो नुजाफैनो हादों। दिनै जिहेथु 26 जानुवारि गणतन्त्र दिबस, बे दिबसजों मोनसे हाबाफारिबो जादों। बेयाव जोंना दिनै बिटिआरनि बायजोनि जिबिलाक जेंनाफोर दङ, जिहेथु थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों जोङो बिटिआरनि बायजोआवबो मोनसे गावखुंथाय मोननो हाबाय। बे गावखुंथायखौ बोरैहाय जों दाफुंजोबना लानो हायो, गामि सोसननाय, बियाब दानाय, बेखौ बिसायख'थिसिम लांनाय, बेजों लोगोसे कार्बि आंलंनि बर'फोरनि जिथु जेंना, दिनैसिमबो हाजोआरि ट्राइबेल मर्जदा मोनाखै। मोननै मोननै सुक्तियाव जायगा मोनबाय बियो। मोननै सुक्तियाव जायगा मोनबाबो दिनै जाफुङाखै। जाफुङिनिखौ बोरैहाय खालामनानै जों मावफुंनो हागोन? जिहेथु सागानगिरि आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद दं, एनडिएफबिनि मोनब्रै फेक्सन दङ, खौसेथि बर' सुबुं आफाद दं। जों जुथायै सोरखारखौ नारसिननानै बोरै मावफुंजोबनो हायो, बिनि सायाव माखासे सरसा जागोन। मानोना कार्बि आंलंनि जिथु जेंना, बे जेंनाया बारायनायनिफ्राय बारायदोंसो, जेंनाया फोजोबनायाव फैयाखै। मानो होनना बुङोबा सिगाङाव स्टेट लेभेलाव कार्बि आंलंनि बर'फ्रा ट्राइबेल नङामोन। दा सेन्ट्रेल लेभेलावबो जों हमनो हाबाय जे दाख्लै एम्सआव सासे स्टुडेन्टआ एडमिसन मोननायनि उनाव बे एडमिसना केन्सेल जादों। मानोना नेसनेल लेभेलावबो कार्बि आंलंआव रायजो जानाय बर'फ्रा ट्राइबेल नङा होननानै बे गनायथि मोननाया जोंनि थाखाय दुखुनांथाव। बेफोर बाथ्राफोरखौ जों सरसायाव लाबोगोन। आरो हा हुनि जेंना, 2006नि फरेस्ट राइट एक्टनि सायाव, आरो बेजों लोगोसे बिटिआरनि बायजोआव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बायजोआव रायजो जानाय जेब्ला ट्राइबेलफोर दङ, बे ट्राइबेलफोरनि हा हुनि मोनथाय, सोरखारा मोनसे आयेन बानायनो नागिरदों जे माइक्र' लेभेलाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक बानायनो नागिरदों। बे लेभेलाव जों खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै बेसेबांसिम सोरखारखौ नारसिननानै बेखौ मावफुंजोबनो हायो। मानोना खना खनला रायजो जानाय जोंनि बर'फ्रा खोब गाज्रि अबस्थायाव दं। दिनै गाज्रि अबस्थायाव थानायखाय बिसोरनि हा हुआ बोरै रैखाथि मोनो, बेनि सायाव जों सिन्था सरसा खालामनानै बे डेलिगेट्सआव रायलायगोन। आरो गिबि गाहायै जिथु सोलोंथाइनि जिथु बर' मिडियामनि अबस्था बिटिआरनि बायजोआव, बे खोब गाज्रि। दिनै थासारिया गोबां जिल्लायाव बर' मिडियामा थैना थांबाय। नगाव जिल्लाफ्राव दिनै गैला, तिनसुकिया बर' मिडियाम गैया, डिब्रुगड़फ्राव बर' मिडियाम गैया। दा गुबुन गुबुन जिल्लाफ्राव दंब्लाबो मिरु जिरुयै दङ। बे थाखानाय ना लाखिनायजों लोगोसे गोदानै जेब्ला भेन्सार स्कुलफोर दङ, बेफोरखौ बोरैहाय सोरखारिकरण खालामनो हायो? मानोना थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों 6.3 दासिमबो इमप्लिमेन्ट खालामनो हायाखै। बेखौ बोरैहाय इमप्लिमेन्ट खालामनो, सरकारखौ मा पलिसिजों नारसिननांगोन जयै, बेनि सायाव जों सावरायनाया जायगा मोनगोन। बेजों लोगोसे बिटिआरनि सिमा बारायनानै आद्रा थानाय जेब्ला बर'फोर दङ, जेरैहाय सनितपुर, बिश्वनाथनि बर'फोरखौ बोरैहाय काउन्सिल, आद्रा थानाय बिटिआराव हाबि गामिफोरखौ बोरैहाय जोंनि काउन्सिलाव सोगोन हागोन, बेनि सायाव सरसा जागोन। आरो बेजों लोगोसे नैबे गामि दाफुंनायाव माखासे काउन्सिलफ्रा जोंखौ एसे हेंथा होनाय बादि जादों, जों दाफुंजोबनो हायाखै। जों रावखौबो गारनानै बे काउन्सिलखौ आबुङै दाफुंनो नागिराखै। राभा हासंनि बर'फोरखौ जों बोरैहाय रायलायनायनि गेजेरजों जोंनि काउन्सिलनि सिङाव लाबोनो हायो, बेनि सायाव सरसा जागोन। आरो बेजों लोगोसे टिवा अट'नमास काउन्सिलाव एसे जोंना माखासे जेंनाफोर नुजादों, बेफोर जेंनाफोरखौ बोरै फोजोबस्रांनो हायो, दिनैनि सावरायनायनि गेजेरजों बेखौ जों माखासे सिद्धान्त लागोन खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै। आरो बेजों लोगोसे दिनै जिहेथु गोजाम आफादखौ सिमफायनानै बेयाव मोनसे गोदान आफाद दागोन। आं आसा फारिजों सासे गोख्रों मोनसे आफाद मोननो हागोन, मोजां आफादगिरि मोननो हागोन, मोजां गाहाय नेहाथारि मोननो हागोन। बेजों लोगोसे जिथु मोजां स्ट्रं मोनसे केबिनेट दानाय लानाय जागोन नैबे खौसेथि बर' सुबुं आफादनि जिथु गोदान कमिटिखौ। आरो बे आफादा फैगौ दिनाव खौसेथि बर' सुबुं आफादखौ मोनसे माहारियारि आफाद हिसाबै जों बोरैहाय गायसनना लानो हायो आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव माहारियारि आफाद हिसाबै जेसेबांनाखि जेंनाफोर दङ, बेसोरखौ बे जेंनाफोरखौ थाखानाय जेब्ला जोंनि माहारियारि आफादफोर दङ, दुलाराय बर' फरायसा आफाद होन, बर' थुनलाइ आफाद होन, गुबुन गुबुन माहारियारि आफाद होन, बिथांमोनजों थाफानानै, बिथांमोनखौ लाफानानै जों बोरैहाय आवगायलांनो हायो, जोंनि जाथिनि जेंनाफोरखौ जों बोरै सुस्रांनो हायो, बेनि सायाव जों खौसेथि बर' सुबुं आफादा दायथ' बुजिलायनानै खामानि मावगोन होननानै आं मिजिंथियो। देग्लाय बोसोरनि मिसिं अट'नमास काउन्सिलनिफ्राय जोंनि मेक्सिमाम गामिफोरखौनो, बर' गामिफोरखौनो डिनटिफाइ खालामनानै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोनो हानाय बिथांमोना बेब'स्था मोनसे खालामनो हादों। नाथाय माखासे जायगाफ्राव एसे गोनो गोथो जाबावदों, मानोना जेरावनोखि खोब खोबै मिसिं गामि एबा बर' गामि जुथाय दङ, बेखौ सोरखारा बुंदों जोंजों रायज्लायनायाव बेखौ पार्ट खालामगोन, बर' पार्टखौ बर', मिसिं पार्टखौ मिसिं। गामिया एखेयैनो थागोन, पार्ट हिसाबै बर' पार्ट, मिसिं पार्ट हिसाबै बेयाव हाबगोन। आरो बेयाव आं नुदों फ्राय जोंना बेयाव जेंनाया जोब्बाय। जोंनि बर' गामिफ्रा जिहेथु बर' कसारि काउन्सिलाव हाबनायनि बिबानाव फैबाय। गाबोन जिहेथु जोंना 27 जानुवारि जोंनि माबा एकर्ड डे, बे एकर्ड डे हिसाबै जों गाबोन गाजा गोमजायै जुथायै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो खौसेथि बर' सुबुं आफाद जों जुथायै खुंनो नागिरदों। बेयाव जुथायै खुंनायनि गेजेरजों बेयाव जोङो गाहाय आलासि हिसाबै बिफानारि मन्त्रि, ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार डक्टर अनुज पेगु बिथांखौ जों लिंहरदों। दा जेसेबांनो जेंना जेथोफोर दं जोंनि गेजेराव, गाबोन जोङो गाहाय आलासिनि खुगाजों जोंनि मोजां रादाबबो मोनगोन होनना जा मोनसे फोथायनाय दं। आरो जोंनि जेंनाफोरखौ जों फोरमायनानै बोरैहाय थाबै जों स्र' खालामना लानो हायो, बेनि सायाव जों गाबोन सरसा खालामगोन।